Om Surasura Brahmani. Om Sri Sri Paramhansa Babani. Om Sri Sri Gurudev Kalishwaran Brahmani. Morning guys everyone. बयनिसिमबो दिनै सरस्वती बिमानि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय आरो लोगोसे दिनै 26 जानुवारिनिसिमबो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। दा आङो कलेजाव थांगासिनो दङ, माने कलेजाव फुजा हैनो। दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना कलेजाव माबायदि जायो, जा कलेजाव माबायदि फालियो दिनै सरस्वतीखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। लेट्स गो गाइस आं फाइनालि सफैबाय नै। जोंना बर'फोरना जाबाय, ओमफ्राय ओरै एसामिसनि नायनानै लाबाय था आरोना। एसामिसनि ओमफ्राय ओरै नै मडेलिं गेट नायनानै लादो। बिसोरो फुजा होबाय। माने बिसिना जोबसिगोनानो नै, खुलुमबायानो। माने जोंना दंफैयो मानसिफ्रा। ओमफ्राय माने जोङो गामसासो गानदों आरोना। सेसल सेसल बुया सेसल Allah Pak dah ini kampanye जोंना ओरै बिसोरो फुजा होदों। बिसोरो नै खुलुमगासिनो दङ आरोना। मनिलाल मनिलाल बोल किनका লাগিছে পূজা দিয়া? बहुत ভাল লাগিছে। বহুত ভাল। আর ওইটা কি মডেল? ওই হেডফোনটা ও এটা কি নয়? পূজা দেওয়ার টাইম করলে হ্যালো গাইস। কিনকা লাগে? বহুত ভাল লাগি আছে। ভাল লাগি আছে। বাই। ইন্দিরা বেনে। Sogo. Hi guys. माने बिसोर आंनि लोगोजों, ओमफ्राय जोंना बै सार आरोना। क्लास दङ नै प्रिन्सिपाल सार, ओमफ्राय Hi guys. दा लागोन ब्रा नोंसोर। आं नोंनि साखो होनलाय। आं नोंनि साबसक्राइब खालामग्रा, मा होनो बेखौ? आं नोंनि साखो आरो आंखौ देखायनो होनलाय। आं मिथिना होदो आं बबे नांगौ होनना हो। दे नों मा नांगौ नों बुंना होलाय। दाना लाजिबाय साला हो बिदिनोलाय। फैजोब्बाय माने एसे जोंना टाउन एसे मोजां खालामदों नालाय, ओंखायनो माबानिखौ लेंहरलायदों आरोना। सालाखाथि थानानिफ्राय नै होनो ओंखारबाय, नै फुजा होसिगोन। नायनानै ला सोर सोर होयो। जोंनाथ' मानसिया गैखाया, न'आव सावनाय बायदिसो जायो। हिनजावफ्रानो साथामल', ओमफ्राय हौवाफोरा साब्रै। न'आव सावनायफोर बायदि जायो आरोना। थेवब्लाबो उफाय गैया, सावनांगौ जायो नै। आर्टिस्ट नायलांबाय थादो आरोना। फुजा होबाय नै। लाला जाखांबाय। मिथिनो लुगैयोबा खिथानोसै ना? नोंसोर मिथिनो लुगैयोबा खिथानोसै। खोन्थाजागोनथ'। जानो लुगैयाबा खिथाला आरो। जाफ्लाङो, खोन्थानांगौ। जाग्राया मोनथियाखैना दाबो। नेथ'नो हायो, टाइम दंखायो। औ मोनथ'वाखैथ' न'नि। फोथा लागासिनो दङ, माने फुजा होखानो फोथा लागासिनो दं। ओमफ्राय जै होखांबानो ओमफ्राय नै हिनजावफोर फोथा लागासिनो दङ।
Om Purna Jai. Om Surasura Brahmani Jai. Om Sri Sri Paramhansa Babani Jai. Om Sri Sri Gurudev Kalishwaran Brahmani Jai. Om Brahma Dharmani Jai. Om Muluk Santi Jathangni Jai. So जों दा जाबाय नै फ्राइस राइस जाबाय जोङो मानसिनो गोथाव जादों फ्राइस राइसआ जानो बानलु लगाय फ्राइस राइस क्या बोले निरामिस पाबे बिजाखि जोङो दा फैनानै न' फारसे दावखोबाय गासिबो खोन्थालाय जोङो दा न' फारसे दावखोबाय नै माने न'आव थांसै जोङो मेंबाय ओरैबायदि जानायजों मावनायजों बे सालाखाथि बाजार नै साइकेल नारोदां हेल' गाइस होनलाय बे सालाखाथि बाजार आरोना कय जायो फैजासिथ'